Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दामाने साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना हो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर। बेरायलायबाय नै पार्कआव फैलायबाय लोगोफोर। जों दायो पार्कआव थांनो नागिरदों लोगोफोर। पार्कआव नायबाय था लोगोफोर। जों दा साथामजों थांगोन। अलंबार बसुमतारी इउटुबारा सुजित बसुमतारी, बिथाङा सुजित बसुमतारी। नोंथांमोना दिनैसो नुदों जानांगौ आंनि लोगो बिथाङा। नों माबायाव थांदोंमोन नामा? नागालेण्डआव दङमोन बिथाङा। बावाखै फैनाया 1 उइकल' जादों। दा बिथांनिनो माबा मोनसे लायनो नागिरदों जोङो, माने फन। बिथांनि फना दायो मा जादों मोनथिगौ लोगोफोर? बिथांनि फना दायो मा मेलेरिया लोमजादों, माने लोमजादोंमोन। सफ्टवेयर आपडेट होनांदों बिनि फनखौ। स' लोगोफोर नायलांबाय था, जों पार्कआव थांगोन दायो। मबाइलखौ लायनो थांगोन जों दा मेलेरिया जानाय। लोगोफोर दायो थांगासिनो, जों थांगासिनो। नायबाय था लोगोफोर। लोगोफोर थेवबो जों दाबो पार्कआवखौ मोननाय जायाखै। दंबावो लोगोफोर, गोजान थांबाथारनांगौ लोगोफोर। हेल' गाइस, थांगासिनो नोंसोर नायलांबानो जाबाय। फंबाय बिनानावमोन, जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम आरो लाइक खालाम। लोगोफोर बलि गेलेबाय, बलि। लोगोफोर नायनो दखान मोनबाय, जोङो दखान मोनबाय। लोगो बुङो सेलके। लोगोफोर दखान मोनबाय, जोङो थांबावगोन जों दायो। आप लोग देख सकते हैं गाइस, थांगासिनो लोगोफोर। लोगोफोर दखानखौ गारबोबाय जोङो दायो। नै हाग्रा सिं सिं थांगासिनो जोङो, लामायानो हाग्रा सिं सिंसो। आप लोग देख सकते हैं फ्रेंड्स, क्या मिल जा फ्रेंड्स, देख सकते हैं फ्रेंड्स। ओ माय गॉड, इधर चलो, इधर। अरे इधर है नेशनल रोड मोनबाय लोगोफोर। दायो पार्कआवखौ मोनसै जोङो, थांगासिनो। वो जिंदगी है खतरना। और ओ भाई चलो, यहाँ पे चलो, पाटगांव रोड, यहाँ पे चलो।
Dekho guys. आप लोग देख सकते हैं गाइस ये क्या गाड़ी ब्लॉक पता है अरे रास्ता बहुत खराब है ये गेट कलेक्शन गेट फ्रेंड्स कलेक्शन मनी कलेक्शन गेट देखो फ्रेंड्स देखो patgaonखौ मोनथारसै जों दायो नै लोगोफोर लाब्रावन मोनबाय जोङो लाब्रावन patgaon मोननो बांद्राय गोबाव गैला ससे थांनांसिगौ लाब्रावन मोनबाय जों दायो लाब्रावन मोनबाय ओइथिं एसे थांबावनांगौ आरो ओइथिं ससे होनबानो जों मोनबाय patgaon मोनबाय लोगोफोर patgaonखौ दायो जोङो नै बे जाहैबाय patgaon हाई स्कुल लोगोफोर हाई स्कुल बियो patgaonनि मोनबाय नै जायो बे patgaonनि फुटबल गेलेग्रा फिल्ड फुटबल गेलेग्रा फिल्ड बियो मोनबाय नै दायो जों ओरै बारस'लांनाबानो मोनबाय बाय Oh भाई oh my god मिल जा रहे फ्रेंड्स दुकान मिल जा रहे इधर बिना दुकान क्या क्या दुकान मा दं दुकानाव जाबाय दायो लोगोफोर मबाइला मोनाबाय लोगोफोर मोनाबाय जों दायो थांगासिनो दायो जोङो हर थौबाय मबाइल लांफिननानै रिकुवेल मबाइलखौ लाबोनानै जाम जादों लोगोफोर बाहाय ट्राफिक जाम जादों बाहाय गारिया नायलाय लोगोफोर माबायदि ट्राफिक जाम जादों बाहाय गारिया अलग सिस्टम है कलेक्शन गेट मोनफिनबाय जोङो दा थांफिनसिगोन लोगोफोर बारबाय जों कलेक्शन गेटखौ लोगोफोर क्या हो गया रे माइला उठो बुझो अरे यार क्या हो गया रे माइला ओ सीसी कर लिया भाई लोगोफोर बिस्मिल्लाह टाउन जायगाया मोनफैबाय स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ दामाने साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना हो
आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर आरोबाव गोदान भिडिअआव आंखौ लोगो मोनबावगोन लोगोफोर बाय बाय लोगोफोर